हेलो गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसे आं दिनै मोननैसो टपिकखौ लानानै भिडिअ बानायदों। बे भिडिअनि गेजेरजों दिनै हयथ' सोरनावबा एसेबाबो सहाय होगोन होनना सानदों। आं बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों। भिडिअनि मेन टपिकआनो जाबाय देग्लायनि UPSC एग्जामाव 1, 2, 3 बे मोनथाम मासिखौबो हिनजावसा गथ'फ्रा लानानै जोंनि भारत हादराव सेथि खेबनि थाखाय रेकर्ड खालामदों। बे UPSC एग्जामाव सेथि नाम्बारावनो दङ श्रुति शर्मा, बिथाङा UPनि। 2 नम्बर मासिखौ लानो हादों अंकिता अग्रवाल, बिथाङा बिहारनि। आरो थामथि मासियाव दङ गामिनी सिंला, बिथाङा जादों पान्जाबनि। बिथांमोना जेरै साथामबो हिनजाव गथ', बिथांमोना साथामबो 1, 2, 3 सिटखौ लानानै भारत हादराव एबारनि सेथि खेबनि थाखाय रेकर्ड खालामदों। बेबादिनो बे एग्जामखौ होनानै जों बर'फ्राबो जाहाथे दावगालांनो हायो, बेनि थाखायनो आं बयबो जों बर'नि फिसाफोरनिसिम एबा गोबां गोरों गोरों गथ'फोर दं, हानाय हायैनि खोथा गैया, जुदि गाव सेस्था खालामोबा हायैया मालाबाबो खाथियाव फैनो हाया। बेनि थाखायनो जों बर' गथ'फ्राबो नाजानाया गाहाम होननानै आं सानो। मानोना UPSC एग्जामखौ जों बर'फ्रा गोबाङानो दासिमबो हयथ' मोनथिया, मोनथिबाबो फासयना थायो। बेनि फलाव दिनै जोंनि बर'निफ्राय UPSCआव दङबाबो 2, 3 आखाइ बिजौआव सानजानाय होननानै बुंजायो। बेनि थाखायनो दिनै UPSC एग्जामखौ होनानै जोंनि बर' हारिखौबो सिनायथि होनायजों लोगोसे गावखौबो भारतजों लोगोसे बिश्व दरबाराव सिनायथि होनो हानायनि खाबु दङ। बेखौ जाहाथे नाजायो। आं बेनि थाखायनो बयनिसिम बे एग्जामखौ होनानै गाव गावनि सिनायथिजों लोगोसे गावनि इयुनखौ मोजाङै फसंनो हानायनि थाखाय आं बे एग्जामखौ जाय गथ'फ्रा होनो हायो एबा गोरों हाखागोन बिसोर गथ'फ्रा सेस्था खालामनाया गाहाम। साख्रि होननानैल' नङा, साख्रिजों लोगोसे गावबो सिनायथि मोनगोन, जाथिनिबो सिनायथिखौ होनो हागोन आरो भारतजों लोगोसे बिश्व दरबाराव गावखौ सिनायथि होनायनि मोनसे खाबु थायो। बेनि थाखायनो आं दिनै बे UPSC एग्जामखौ लानानै आं बे भिडिअखौ बानायदों। दिनै जों बर'फ्रा गोबाङानो मोनथिया, UPSCआव जोंनि बर'निफ्राय गिबि सोर मोनजेनामोन बिथांनि नामखौ आं दिनै फोरमायना होनोसै। बिथाङानो जाबाय हरिशंकर ब्रह्म, क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गसाइगावनि। बिथाङा 1975आव अन्ध्र प्रदेश केडाराव IAS जादोंमोन। 2 नम्बराव फोरमायना होनो नागिरदों, आसाम पुलिसाव जुदि सोरबाफोर SI साब इन्सपेक्टर रिटेन एग्जाम होदोंमोनबा बिथांमोननि रिजाल्टआ ओंखारबाय आरो जाय बिथांमोना पास जादों फिजिकेल फिटनेसनि थाखाय एडमिटखौ कालेक्ट खालामनानै लानो हासिगोन। 3 नम्बराव दङ जायफ्रा आर्मि साख्रि मावनो होननानै सानबाय थादोंमोन, हिनजावसा हौवासा 17 निफ्राय 21 बोसोर बैसोनि। भारत हादराव मोनसे गोदान भेकेन्सि दिहुनबाय भारत सरकारा, बेनो जाबाय अग्निपथ नाम दोनदों। बाहाय 4 बोसोरनि थाखाय थागोन साख्रिया। बाहाय हिनजावसा हौवासा बयखौबो खाबु होनाय जागोन। बेनि थाखायनो जाय बिथांमोना दिनै आर्मि साख्रिखौ मावनो गोसोमोन बिथांमोननि थाखाय खाबु मोननो हासिगोन। बेजों लोगोसे 4 नाम्बाराव दङ जोंनि भारत हादरा देग्लाय AFC काप 23 मायथाइयाव गोनां एसिया काप गेलेनो थाखाय खाबु मोनबाय। बेजों लोगोसे जोबथारनायाव आं मोनसे गोसोआव साननाय फिसा टपिकखौ अर्थात मोनसे कुइसन गोसोआव सोमजिबाय थादों, आं बेखौ दिनै रायजोफोरनि सायाव हमनो नागिरदों। बेनो जाबाय बर'आ अमा ना बोरमा, अर्थात बर'फ्रा अमाखौ जानो मोजां मोनो ना बोरमाखौ जानो मोजां मोनो? आंबाथ' अमायासो जों बर'नि फेभारेट, अर्थात बर'फ्रा बयबो अमाखौ मोजां मोनखायो आं सानो। बाहाय बोरमा जाग्रायाथ' खमानो जागोन खोमा, अब्लाबो बर'आ अमा ना बोरमा होननायनि कारना बेनो, बर'फ्रा अमाखौ जानो मोजां मोनो ना बोरमाखौ जानो मोजां मोनो? कमेन्टआव खोन्थाहरदो। सोरबाफोर जुदि बोरमाखौ जानो मोजां मोनो जानो हागौ, अमाखौ मोजां मोनो ना बोरमाखौ जानो मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो दिनै आं बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'बाय। गोजोन्थों।